खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं कुसुगाव बियाबाव बिटिआर सोरखारा गोबां रांनि अनसुंथाइ गथायदों। मैया सुनिबारखालि कुसुगाव बियाबनि इएम मानाव गेदेर उकिल मुसाहारि बिथाङा कुसुगाव बियाबनि गासै सा 200 दखानारिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बिटिआरनि अनसाइ बिथांखि फान्डनिफ्राय बे अनसुंथाइखौ होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मानाव गेदेर उकिल मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे 5,000 रांखौ फिसा फिसौ दखान खालामनानै जाग्रा सुबुंफ्रा जाहाथे बे रांजोंनो गावसिनि दखानफोरखौ एसेब्लाबो देरसिनै फेदेरना लानो हायो बेनि थाखाय होनाय जादों आरो समाजाव मोजां थासारि सोरजिनो थाखाय बे 5,000 रांफोरखौ होनाय जादों होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं BJP मावथिफ्रा 17 बोसोराव ड्राग्स बाहायनो फोरोंदों। बे बाथ्राखौ बुंदों मैया बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रन्जित बसुमतारी बिथाङा मैया मोनसे जथुम्मायाव फोरमायदोंमोन दि हाग्रामा महिलारिनि फोरानो थांनाय 17 बोसोराव जौ जुवा ड्राग्स बाहायनायफोरखौ जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ फोरोंबोदों। बिथाङा फोरमायबावदों दि खाम्फा बरगयारिया UPPL आव जयेन जाहां जानानै दङ। रायजो राजाफ्रा माखासे समनि उनावनो खाम्फा बरगयारिखौ UPPL आव जयेन जानाय नुनो मोनगोन होनना बिथाङा फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं मैया सुनिबारखालि फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा महरै 3 नं क'क्राझार आरो 4 नं बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि सुबुंफोरखौ लानानै भारतीय जनता पार्टी क'क्राझार जिल्ला कमिटिआ मोनसे गेदेर सुबुंगौमा खुंदों आरो बेयाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। बे गेदेर सुबुंगौमानि हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा बरिया, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसिनि गोबां MCLA आरो दोलोनि गुबुन गुबुन मावख'गिरि आरो मावथिफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनाय। गौरिपुर पुलिसनि बालाजान इउनिटआ शुक्रबारखालि गंसे दावबायारि बासनिफ्राय गोबां बिबांनि फेग्रा बेसाद टेब्लेट हमनो हायो। पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय धुबरी बिदाफारानि बिल्लाल शेख मुंनि सासे लाइमोनखौ खानो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बालाजान पुलिस थानानि बिबानगिरि पुरुषोत्तम सिंहनि दैदेननायाव मोनसे हानजाया धुबरी जिल्लानि बालाजान दुमदर दह ओनसोलाव माहारियारि राजा लामा 17 आव मोनसे आन्दोनि अपारेसन खालामदोंमोन। हानजाया सोनाब बेंगलनिफ्राय धुबरी फारसे फैबाय थानाय गंसे दावबायारि बासखौ होबथादोंमोन आरो सन्देह गोनां बेसादफोरनि थाखाय बेयाव सिग्रोमदोंमोन। नागिरनाय समाव पुलिसआ बासाव दोनखोमानाय 4,088 फेग्रा टेब्लेटफोर मोनदोंमोन आरो शेखखौ हमदोंमोन, जाय अजद होनाय बायदियै बेफोरखौ लांगासिनो दंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि जब्द खालामजानाय टेब्लेटफोरनि हाथाइनि बेसेना गोबां लाख रांमोन आरो बेफोरो आयेन बेरेखा फाननाय आरो बाहायनायनि थाखायमोन होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ आरोबाव बुंदोंमोन दि शेखखौ बांसिन फोरमायथिनि थाखाय सोंनाय फिननाय खालामनाय जादों आरो मोनसे खबर थिसननाय जादों। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 29थि थान्दै जखनथाइखौ दिनै सानसेनि गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै ब्रह्मपारानि बर' बाजार फोथाराव मेहेर गोनाङै खुंफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि खाम्फा बसुमतारी बिथाङा। बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी बिथाङा जोंनि बर' हारिखौ रांखान्थि बिथिङाव जौगानाय महरै गसंनो थाखाय हाबा हारिमुआव गोसो होनो थाखाय खावलायो
आरो लोगोसे जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव थानानै फरायनाय आरो गावबा गावनि जिउ राहा दानानै लानायाव गोसो होनो थाखाय गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों खावलायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि मुस्रि गणेश बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि मुस्रि सोमदोन ब्रह्म आरो मुस्रि बिरखां नार्जारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मुस्रि मन्जु दैमारि आरो थुनलाइ नेहाथारि मुस्रि हेमन्त बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।